जोबोद मोजां हाबाफारि उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि 27थि बोसोरसालिया जथुम्माखौ बिथांमोननि बियाबनि सिङाव थानाय नैबे जामुगुरि बाथौ थानसालिनि गोथार लांगोनायाव बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदों। आङो उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरि आरो बे गौथुमनि सिङाव थानाय गासैबो बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय हामलायथि जासिबाय। गोदान बोसोर इंराजि 2025निबो आं बिथांमोननो हामलायथि जासिबाय। बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम आरो बे धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ सिबिनो थांनायाव जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गासैबो थांनानै थानायनि बेयाव राहाया दङ। हारिनि सिनायथि बेयाव बेरखाङो, बेयाव रावा बेरखाङो, हारिमुवा बेरखाङो, गासैबो बे धोरोमखौ सिबिनो थांनायाव बेरखाङो। आं बेखायनो जाय बाथौ सिबियारि बिथांमोनखौ गोसो होनानै सिबिनो थाखाय खावलायगोन। लोगोसेयैनो धोरोम सिबिनायजों लोगोसे जाहाथे गुबुन गुबुन बिथिंखौबो नोजोर होफालाङो, सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बिथिं गासैबो बिथिंखौ जाहाथे नोजोर होफालाङो आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे बिथांमोना धोरोमनि फारसे गोसो बोगथाबनो हानाय माखासे हाबाफारि लायो। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आध्यात्मिक जि गियान स्पिरिचुवेल जि नलेज बेखौ होनायाव जाहाथे खामानि मावो, आं बेखौ बिथांमोनखौ खावलायगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनि बिथिंनिफ्राय जेरैबायदि हायो जोङो बिथांमोनखौ रांखान्थिजों होन बा बायदिसिना बिथिंजों होन जों बिथांमोनखौ हेफाजाब आरो मददथि होलांनो थाखाय आं खोथा गोदान बोसोराव रायजो राजाफोरखौ ओरैनो मा खावलायनो सानदों? गोदान बोसोर 2025 मायथाइ बियो आरो खम समल'सै बा खम सान दंबावो। दिनै 25 खालार जाबाय। आं गिबियावनो गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिग्रोयो आरो मिजिं थिगोन बे गोदान बोसोर 2025नि बे जागायनाय समनिफ्राय जोबजासिम जाहाथे जोंनि साफ्रोमबो सुबुङा गाव गावनि खामानिखौ मोजाङै मावलाङो, लेखा फरायनाया जाहाथे मोजाङै फरायो, आबाद मावनाय, फालांगि मावनाय, जाय जि खामानिखौ मावा मानो जाहाथे मोजाङै मावनो हायो आरो मोजाङै जाफुंसारथों आरो जोंनि गेजेराव गोजोन, खौसेथि, अनलायनाय आरो बियो गोख्रोंसिन जाबावथों, आं बेखौनो मिजिंथियो।